आरो खामानियानो ग्रोब नै आरोबाव ने जिनिसफ्रा खामानियानो खामानि ओइथिं हर भिडिअखौ नै जोंहा गासोदों लोगोफोर फै मावनोबा जोंजों मावफानोबा खामानि hernanga kulai layang ikhौ biयो मोजां नङा आखायाव हाबो बियो kulai ओइ जोंसो kulai आखाया बिलाय नोंनि आखाया मेंबायहाय लोगोफोर मेंबायहाय जोंहा तुनिसआ बिराद खामानि मावफायो दाना नै खामानि मावग्रा जाबाय सोरबाफोर खामानि मावनो नांगौबा आंखौ लेंहर होन आंखौ लेंहर आं मावहैगोन सनाफोर आगैमोन आब'मोन दादामोन आदामोन आं मावनो रोङो ओंखामबो संनो रोङो नों दुनिसखा नङा दालाय दुनिसखा नों सोर होनबा नों सोर होनबा नों सोर नोंनि मुङा मा What is your name? What is your name? My name is Miss Doniska Basumatari. Angni munga Doniska Basumatari. Halania mababai mabai ini sekian akhirnya aku मा खालामदों बे भिडिअ जादों मा ओंख्रि सनाफोर मावदों खामानि मावदों हा सोदों नै नायलाय नाहरलाय लोगोफोर थोद बुरजा जागोन नैबे मैथानिफ्राय लाजोबनांगोन ओइ गना फुदो गना ना खुन्था नांगोन बैनि खुन्था जि खामानि मावसोग्रा साला नालाय दलद ओमफ्राय दाना मेंनानै नै दाना मेंदों हो मेंदों आइथिंदों आयै अबाव
अन्थाया ए दल' था दे दल' था सेन्देल गाननांगौ हा सोग्रा हाजिराफ्रा नै जोंना सोगासिनो बिउटि ओइ इस तनिष्कायाबो सोदों मोनबेसे हाखो तनिष्का मा ओंख्रि दे माम्बार बानायद' ओइथिं जाबै दोनगासिनो बेगरखौ साननैसो उनाव मोनफैगोन बुकिं खालामहरबाय आङो सारनाव माने 50 बोसोर जानाय बिफांनिफ्रायसो हरनो होखादों भिडिअ बानायना खिथागोन र' नोंथांमोननो मोनफैबा आरो खानायावबो बानायगोन सारा दे मोनबेसे हाखो तनिष्का मेथाइ जानांगौ मेलायाव ओरै गिदिंनायाव दा लायगोन होनलाय बाबाया लाबोगोन बाबाया थांसै मेलायाव दा लाबोगोन डाइरेक्ट सोगोरलाय दे मेनेजारा नै जोंना नायगासिनो दं जानला मोनला सोबाथाय फैसा होनाय नङा बिथाङा कलम लानानै नायगासिनो दं मेनेजारा फैसा होग्राया दे माबारसो हनै दादिया हनै रायदोंसो हनै दे दाजिया मोजांसो